गिबियावनो नोंथांमोननि चेनेल नायगिरि गासै रायजो राजा जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। एक्सुवेलि दिनै जोबथा सान नङा, जोङो 9 अक्ट' खालि जागायदों जनायाव। दखराफोरनि हेफाजाबाव जोङो गासै दखरानि सिङाव थानाय स्कुलफोराव हाबदों। जोङो एन्टायार धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै गोजौ फरायसालिफोराव हाबनानै जोंनि माने फरायसाफोरनि जा सोलोंथाइनि मानदण्ड बेखौ नायनायजों लोगोसे जोङो जोंनि फरायसाफोरखौ बोरै गाव मोनसे थांखि लानानै बे थांखिसिम सहैनो हायो, माने गुन गोनां सोलोंथाइ लानायजों लोगोसे गावनि आदब खान्थिजों गावनि थांखिसिम सहैनो हायो बेफोरखौ लानानै जोङो स्कुल हाबनाय जादों। जोङो गिबियाव जनायाव हाबबाय, नेक्स्टआव जोङो गेजेर जनायाव हाबबाय। दिनै सानथाम जाबाय जों सिमेन्ट दखरायाव। दिनै सिमेन्ट दखरायाव जोबथा सान, दिनै गंनै फरायसालि दंबावो। दा बेवहाय जोङो हाबनानै जोङो फरायसाफोरजों सावरायनाय लोगोसे बै फरायसालिनि फोरोंगुरु बिथांमोनजोंबो सावरायदों जे जोंना मोनसे हुदाया गाज्रि जाबोनायखौ जों नुदों। माखासे फरायसालिफोराव बे नकल खालामनाय बा लाखुमाना लिरनाय बे मोनसे हुदाखौ जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय जों फोजोबस्रांनो लुबैदों। जेरै टबाक' फ्रि जन, थिग बेफोरबादि नकल फ्रि फरायसालि गायसननाय थांखिजों जोङो धेमाजि जिल्लानि माने गासै फरायसालिफोराव हाबनानै जोङो सांग्रांथि मेल लाबाय थानाय जादों आरो। नंगौ, सरासनस्रा जोंबो खोनाबाय थादों बा नुबायबो थादों, जोंनि धेमाजि जिल्लायावबो बर' लाइमोनफ्रा बे मोनसे निसा बा फेग्रा मुवा लानायथिं जोंबो थांनायखौ नुबाय थादों। बेवहाय जोङो बिदि एवारनेस प्रग्राम लाबाय थानाय जादोंब्लाबो माने जोंनि लाइमोनफोरा बै फारसे थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहाय जोङो जिल्ला फरायसा आफाद हिसाबै बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंनि लाइमोनफोरा इन'सेन्ट जायो। जोंनि लाइमोनफोरखौ जों माखासे खाबु होनो हायियाव बा जोंनि लाइमोनफोरखौ जों बेस्थ' खालामना लाखिनो हायियाव हयथ' माखासे लाइमोनफ्रा बे गाज्रि लामाथिं थांनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो फरायसालियाव हाबनानैनो जायफ्रा फरायबाय थादों बा जायफ्रा फरायाखै बे लाइमोनफोरखौ लोगो हमनानै जेरै गेलेनाय, हारिमु बिथिङाव बा बायदिसिना बिथिङाव, आबाद बिथिङावनो जा, माखासे बिथिङाव जों जुदि जोंनि फरायसाफोरखौ बेस्थ' खालामना लाखिनो हायोब्ला हयथ' जोङो नैबे मोनसे जेंना, बे गिदिर जेंना, नैबे जेंनानिफ्राय जोङो मेक्सिमाम जोङो जोंनि माने लाइमोनफोरखौ जोङो होबथाना लाखिनो हागोन होननानै सानदों। आरो बेनि थाखाय जोङो जिल्लायाव थानाय दखराफोरखौ जों फोरमायदों आरो दखराफोरा बिनि सायाव हाबाफारि लाबाय थानाय जादों। सिगांनिफ्राय हयथ' एसे खम जानायखौ जों नोजोर होनो मोनदों आरो। नंगौ, आङो मोननै टार्मस जाबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद सोलोंथाइ बिफानाव थानानै खामानि मावनाया। दा बेवहाय जोङो जिल्ला हिसाबै फरायसाफोरखौ लोगो हमनानै फ्राय जिल्लायाव जेसे फरायसालिफोर दङ मेक्सिमाम फरायसालिफोराव जों हाबदों आरो फरायसाफोरजों लोगो हमदों। बेवहाय न' डाउट जोंना रिजाल्टआ गाज्रि जाबोबाय थादों। 23-24आव जोंना 116मोन फार्स्ट डिभिजना, बेनि उनाव 24-25आव थोंजों खोख्लैनानै जोंना 85ल' जाहैदों फार्स्ट डिभिजननि हारा। नै देग्लाय आरो 25-26आव बेनिफ्राय हाफ पार्सेन्टआव फैदों 27, माने गोग्लैबोबाय थादों, बेखौ जों नुदों। नाथाय जों बेवहायबो गोजोननाय दङ जे माने जायफोरो माने माखासे कपि कालसारजों फार्स्ट डिभिजन मोनलांदोंमोनबाबो देग्लाय एसे स्ट्रिक्ट जानायाव जोङो मोनथिनो मोनदों बा जोंबो माने हमदांनो हादों, माने क्वालिटि गोनां फरायसाफोरासो देग्लाय मोजां रिजाल्टखौ खालामनो हादों। बेवहाय जोंहा मोनसे गोजोननाय दङ आरो बेनिखायनो जोंबो लुबैदों जे ओरैनो नाङा फाङा 90% लानानै गावनि रोंगौथि गैया गारा कपि कालसारजों बियो 90% लानानै गाव जिउआव मालाबाबो जाफुंसार जानो हाया। आरो बे थांखिखौ लानानै धेमाजियाव थानाय गासैबो फरायसालियाव जोंबो बे कपि कालसारखौ माने फोजोबस्रांनाय थांखिजों हाबबाय थादों। आरो फैबाय थानाय नैबे नेक्स्ट इयारावबो हयथ' मेट्रिकनि रिजाल्टआ एसे गोलैबावगोन, खिन्थु जायफोरा क्वालिटि दङ बेफोर ओंखारबोगोन। जुदि जों थांखि जा लादों बिनि सायाव जों जुदि खामानि मावफुंजोबनो हायोब्ला, गुन गोनां सोलोंथाइ लानानै जुदि मोजां 10 जन ओंखारनायाव जुदि साबायानो मोजां ओंखारबोयोबाबो गावनि जिउआव माने जाफुंसार जायोबाबो हयथ' जोङो जाफुंसारनाय मोनगोन नामा, बेखौ साननानै जों बे थांखिखौ लाना खामानि मावबाय थानाय जादों।